बोरैथारलै बर'या उन्दैनिफ्राय जेरोखोम मानसि गथ'खौ आबाद खालामो थिग बिदिनो आबाद मावोबा आबादनि खेथ्रआवबो उन्दै समनिफ्राय बिफांखौ मोजां जोथोन लानांगौ एम्फौ एनला जानायखौ मोजां नायनांगौ बियो मा जायो मा थायो बेखौ मोजां नायनांगौ जेरोखोम मानसिफ्रा खानाय दारि सिनजानानै साफा खालामो जुथा लंपेन्ट गाननानै साफा थायो थिग बिदिनो बेखौबो साफा लाखिनांगौ आरोखि माने मावनायाबो जाहैबाय हायाथ' पार्सनेलि हा गैया थेवब्लाबो मालायनाव लिस्टआव लानानैबाबो मावदों बेनि गेजेरजोंबाबो लाब मोननो हादों आरो ना मुलाम्फा मोननो हादों दा बेनो आरो हा गैया होनना मानसिफ्रा गायालासिनो थायो ओमफ्राय नाथाय लिस्ट लानानै मावोबाबो जेनेबा मालायनाव लाथ'नानै मावोबाबो लाब मोननो हायो ना लाब मोननो हायो जथेस्थ' लाब मोननो हायो आंनाथ' निजे हा बिदि गैया पार्सनेल थिखा बन्दक बिदि लानानै मावो आरोखि नै जुखाम बारिबो दं तरमुसबो दङ बोरै मानसियाबो दङ बैयाव दोनहैसै दां ओइ तरमुसखौ नायनो फैलायबाय जुखामाबो मोजां जादोंना अबेहाय दङ नै तरमुस मालिकनाव फैलायबाय बोरो 11 केजियालाय 11 केजि गाहाम दंनो 10 केजि गाहाम बैग्रिनिफ्राय बेयाव ट्रेन्सफार जाबोलायबाय आरो नोङो बेहाय ना बोरो दे थिखोनायलाय नानि थालाय बेहाय गिदिर नुथारो माथो नै तरमुस 8 केजि ना भेराइटिया मोननै दं नामा मोनथाम ओमफ्राय नै बिदिया देरसिन जाथारोना गिदिर जायोथ' मथा मथि बेसेबां जागोन बे 8 केजिसो वाव गिदिरखालै गोगोम गिदिरखा खय बिगा गायदों होनदों आंनियाबो 2 बिगासो दङ 2 बिगा गासै मथा मथि 5 बिगा दंलै आच्छा बेयाव 2 बिगा बे 3 बिगा टटेल 5 बिगा फाननायाव बेसेबां फानखो फाननायाव आं दासान्दि 30 थाखा किल' फानगासिनो दङ 30 थाखा किल' सेल जाजोबो ना ओरैनोथ' बेयावनो जायो फानबाय थायो पार्सनेल फाननायावनो थोलायलाया माथो ना आरो बेजों लोगोसे ओमफ्राय मा जुखामबो होफादों नामा बेजों लोगोसे जुखाम होफादों जुखाम फुथ'वाखै नै जुखामाबो मोनो रुनानै फानबा थसेयाव 10 थाखा मोनो जुखामा बैग्रिनिफ्रायबो फैलायबाय आरो नोङो तरमुसाव बैग्रिया दाख्लै 10 थारिखआव जोब्बाय 10 थारिख जोबनाय लोगो लोगो आं बाव फैबाय तरमुसाव बेयाव जोबनाय लोगो लोगो ड्रागनाव थांगोन आं ड्रागनाव होलांसैलाय नैबे जोब्बाथाय माने ओरैबायदिखा मावनाया स्टेप बाय स्टेपखा आरो बैग्रि जोब्बाथाय तरमुस जालायबाय तरमुस जोब्बाथाय ड्रागन मोनसैलाय नै हाखावनानै देखायनाय दे मोनसे सिंनिखौ र' ट्राइ खालामसै मोनसे सिङाव माबायदि जादों बुस्थुआ ओमफ्राय गायनायाव मथा मथि मा होआमोन बेहाय मा जेनेबा हासारफ्रा खालि ओरैनो रासायनिकथ' बाहायनाय जायाखै खालि ओरैनो मोसौ हासारल' बाहायनाय जादों आरो मोसौनिफ्राय बिबाराव एसे बिबार लाखिनो थाखाय होबाय बिबाराव बाखिथ' जेबो होआ बेखिनियानो माथो बिराद साक्सेस जायो माथो बिराद मोजां साक्सेस जादों हाखावना नायनोसै नामा नायनोसै सिङाव माबायदि जादों बुस्थुआ नै बिराद मोजांबो जानो बिराद टेस्टि बरिया लकेल नालाय बियो मानसियाबो लकेल फिथाइयाबो लकेल जेबो साननांगौ गैया आरो गोसोबा बिगुर थिगुर जाजोबनो हायो जेबो उसुबिदा गैया पुरा लकेलनि गायनाय होननानै माबाफ्राबो बायग्राफ्राबो बिराद डिमान्ड दंखायो डिमान्ड दं माने बाहेरानिखौथ' जों मोनथिया नालाय ओमफ्राय बे जोंहा लकेलाव मावनाय हिसाबै बिराद मोजां साक्सेस जायो आरो ना फाननायावबो आरो मावनायाथ' स्टेप बाय स्टेप मावबानो बिराद साक्सेस जाखायो आरो जाग्राफ्रा फैजोबखाबाय नै हलाय मोजां जाखादों गोजा लहानै तरमुस बागानाव फैनानै ट्राइ खालामसै टेस्टआ माबायदि जादों बिराद गोथाव माथो बोरैथारलै बर'या बागानाव फैनानै फिथाइ जानायनि मजायानो आलादाखा खादो जादो जायगायावनो फैदो खादो जादो टेस्टआ बरिया
गथ'फोर माबायदि मोनजाखो गोथाव ना Yes. नोंल' मोनो Goodhow. गोथाव ओरैनो मथा मथि बिफाङाथ' अनुमान 700 ना 800 दंलै गासै बिफाङा 700 औ दा मथा मथि अखानि थाखाय बारा मोजां साक्सेस जानो हायाखिसै थेवब्लाबो दङ मिडियामनि 700थायाव 2000 जेनेबा दङ गासै 2000ता औ बिदि फिथाइ जागोन दाबो 2000थायाव नोङो 30 थाखा अबेबा अबेबा 30 थाखा खरि हमनानै नोङो अबेबा अबेबा जेनेबा 5 केजि एभारेज लादो औ जेनेबा अबेबा 10 केजि दङ अबेबा 8 केजि दङ नालाय औ दा एभारेज लादो जेनेबा 5 into 2000 जों केजिखौ मोनहैबाय आरो ओमफ्राय 30 थाखा माबा 30 थाखा किल' 30 थाखा किल'नि फाननाय जाबाय बेखौ केलकुलेसन खालामबानो मोनथिखासिगोन औ मोजां ना दा साक्सेस जाबाय बरियानो साक्सेस औ मथा मथि बे आबादखौ मावनायाव बोसोरथाम रानिं जाबाय आङो बोसोरथामावबो साक्सेस जादों आरो मथा मथि तरमुसाव औ बैग्रियाव देग्लाय फार्स्ट स्टार्टिंमोन बे फार्स्ट स्टार्टिंआवनो मोजां जादों बाहायबो बैग्रियावबो औ बेनिफ्राय नैबे तुरमुस जाहैबाय तरमुसावथ' एक्सपिरियेन्स दंखायोमोन नालाय बेखौ जोबनाय लोगो लोगो बै ड्रागनाव थासिगोन ड्रागन ड्रागना दा बे एप्रिल मासाव बारसिगोन आरो एप्रिल मासनिफ्राय बारलांनो हासिगोन ड्रागन मानाय समाव ड्रागनखौ देखायहैनोसैलाय लास्ट मा बुंनो सानो बुंहरदो नायग्राफोरनि गेजेराव आदा गायोबा मारै मारै गायनांगौ आरो मोजां मेनटेन खालामनायफोरखौ रायजो राजाफोर आङो दासान्दि मथा मथि आबादनि खेथ्रआव जा मावो बेनि गासैबो साक्सेस जागासिनो दङ आं बिराद गोजोननाय मोन्दों ओंखायनो सोरबाफोर मावनो गोसो दङबा आंनाव माखासे बेफोरनि सोंलुफोरखौ सोंनो हागोन आं एसे खोन्थानो हागोन जेनेबा ओरैनोथ' बियो तुरमुसाव जेबो माबा गैया आरोखि इसिबां मानि साजायनांगौबो गैया इसिबां मानि बायदिसिना मुलिफोर होनो गोनां गैया ओरैनो सिम्पलैनो गायबानो जाखाथारो आरो बेयो बेयाव जेबो उसुबिदा साननांगौ गैया आरोखि ओंखायनो सोरबाफोर मावनो गोसो जायोबा मावनो हागोन आरो नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौबो होना होगोन आं सोरबा सोंहरनो गोसोबा सोंहरथों 2 बिगासोनिफ्राय स्टार्ट खालामबानो जाबाय औ 2 बिगा 2 बिगासोनिफ्राय स्टार्ट खालामबानो जायो एकबारे बुरजा गायनो नाङा एसेनिफ्राय स्टार्ट खालामबानो जाबाय आरोखि ओरैनो बैग्रियावथ' फुल साक्सेस जाखादों जोङो फांसेयाव गैयाबा 20 किल'सो थायखादों आरो बैग्रिया बेबायदि आरोखि ओंखायनो बैग्रियावबो मोजां प्रफिट मोनदों आरोखि आं दा नैबे ड्रागनावबो बिदिनो मोजां प्रफिट जानो थांगासिनो दङ बेबायदि आरो माने मावनाया मोजाङै मावबानो साक्सेस जाखायो आरो ना फुल साक्सेस जाखायो बागानखौ एसे देखायबावनोसै नायना लादो बागाना माने मावनायाबो जाहैबाय हायाथ' पार्सनेलि हा गैया थेवब्लाबो मालायनाव लिस्टआव लानानैबाबो मावदों बेनि गेजेरजोंबाबो लाब मोननो हादों आरो ना मुलाम्फा मोननो हादों दा बेनो आरो हा गैया होनना मानसिफ्रा गायालासिनो थायो ओमफ्राय नाथाय लिस्ट लानानै मावोबाबो जेनेबा मालायनाव लाथ'नानै मावोबाबो लाब मोननो हायो ना लाब मोननो हायो जथेस्थ' लाब मोननो हायो आं ओरैनो आंनाथ' निजे हा बिदि गैया पार्सनेल थिखा बन्दक बिदि लानानै मावो आरोखि थिखा बन्दक बे बैग्रि गायदों बैग्रियाबोथ' मालायनि हायाव गायनायमोन बेयावबोथ' लाब मोनदों जेब्लायबो प्रफिट जादों आरो प्रफिट जादों आरो नैबे जा तुरमुस मावगासिनो बेबो मालायनि हा बेयावबो दा नै बेयावबो प्रफिट जानो थांगासिनो दङ दाथ' मथा मथि बे दारि गोलावफोरना दैबानाजों राननानै थैलाजोब्बाय माथो दा आङो नैबे सान्दुं जाबानो जथेस्थ' फाननो हासिगोन आरोखि सान्दुंआ जुदि मोजां जायोबानो फुल फिल्ड फाननो हासिगोन आरोखि आंखौ जेबो उसुबिदा गैया फाननायाव बेबायदि आरोखि आं दासिमबो बेफारनो हरफेराखै आंनो फुरा इनिफ्राय जेबसिन फानबाय बेबायदि आरोखि लांबानो नांखायो नालाय दा नैबे अखा हाबाय थानायखायसो एसे माबादों आरो ना दा रेगुलार जुदि सान्दुं दुङोबानो सेल जाजोबखायो बिराद डिमान्ड दं नालाय बे गरमाव दा बेनोसै रायजोफोर दा नोंथांमोनहाबो जुदि मावनो गोसोबा आदार नाम्बारखौ कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन आङो खबर लाहरदो मारै मारै मावो दा बयबो मावनो हायो हा गैया होननानै थानो नाङा मालायनाव लाथ'नानैबाबो मावनायनि आइडियाफोरखौल' एसे माबा लानानै मोजाङै मावबानो साक्सेसआ जाखायो आरो उन्दैनिफ्राय जेरोखोम मानसि गथ'खौ आबाद खालामो थिग बिदिनो आबाद मावोबा आबादनि खेथ्रआवबो उन्दै समनिफ्राय बिफांखौ मोजां जोथोन लानांगौ एम्फौ एनला जानायखौ मोजां नायनांगौ बियो मा जायो मा थायो बेखौ मोजां नायनांगौ जेरोखोम मानसिफ्रा खानाय दारि सिनजानानै साफा खालामो जुथा लंपेन्ट गाननानै साफा थायो थिग बिदिनो बेखौबो साफा लाखिनांगौ आरोखि बियो बबे समाव मा जायो मा होनो गोनां बेखौ नायनानै मोजां टाइमिंखौ गोरोबहोनांगौ आरो अब्लानो फुल फिल साक्सेस जायो आरोखि बाव खुनु माने फेल जाला आरोखि नों बिदि आरोखि बेखिनियानो रायजोफोर स' खोनाखाबाय नोंथांमोनहा दा भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो नुहैयो आरो आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै स' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन नै जानोसै गोदैथार बाय बाय